खुलुमबाय रायजोफोर आं बे समाव मोननैसो गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर नोंथांमोना नैबे स्क्रिनखौ नुखाबाय नङा होमबा आरबि बसुमतारी बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों सासे गेदेमा सुबुंखौ मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लाना गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङै मोनथिना लानो हागोन बिनि सिगाङावनो आङो मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों रायजोफोर थांनाय 22 अक्ट'आव माजबादाव सासे 9 थाखोआव फरायनाय उन्दै हिन्जावसाखौ साबा सुबुंफोरा जिनाहारि खालामनाय जाथायखौ नोंथांमोना बयबो मोनथिखायो नङा होमबा बे मुगैथाव जाथायजों लोब्बा थानाय हाफिजुल आलीखौ इनकाउन्टार खालामदों होननानै बे समाव जोङो मोनथि मोननाय जादों नोंथांमोना नैबे सिगाङाव फट' नायनानै ला बिनि मुङानो जादों हाफिजुल आली बे हाफिजुल आलीखौ बे समाव इनकाउन्टार खालामदों होननानै जोङो मोनथि मोननाय जादों रायजोफोर बे मुगैथाव जाथायजों लोब्बा थानाय दुथांफोरखौ थाबैनो गोख्रों साजा होनांगौनि थाखाय इउजि ब्रह्मआ बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो जोबोद दुखुनांथाव भाबैनो जिनाहारि जाथाया जालांदों 22 तारिखआव आरो बेनि हेंथायै मैया गासै माजबादनि गुबुन गुबुन हारि माहारिनि दल संगठनफ्रा सास्ति नागिरनानै न्याय नागिरनानै आन्दलन खालामदों जोबोद मोजां बाथ्रा जे क्राइमनि एगेन्स्टआव बयबो हारिनि बयबो संगठना ज' जानानै गसंदों अलरेडि गासैबो एक्युजफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय पक्स' आयेननि सिङाव रेजिस्टारबो जाबाय आरो पक्स' आयेना जोबोद गोख्रों ओंखायनो बिसोरो जोबोद गोख्रों साजा मोनगोन आरो बिसोर बारग'नो हाया आसाम सरकारनिफ्राय बिसोरखौ जेसेबां हायो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सास्ति होनायनि थाखाय बेबस्था लानाय जागोन लोगोसेयैनो जिनाहारि जानाय न'खर आरो बेक्तिनो बिटिसि सरकारनिफ्रायबो फरायनायनिफ्राय लानानै न'खराव जिखिनि सापर्ट नांगौ बेखौ होनायनि थाखाय दिनै डेपुटि चिफ मानव गेदेर गबिन्द बसुमतारिया दल संगठनफोरनि सिगाङाव खोथा होदों आरो आंबो आसाम सरकारनि जानानै भिक्टिमनि सिकित्सानि थाखाय जे सुबिदा नांगौ बावहाय खालामनांगौ गुवाहाटियाव लांनांगौ गासिबो जोङो रेडि गभर्नमेन्टनिफ्रायनो आरो बेनो न्याय होनायनि थाखायबो गभर्नमेन्टआ जोबोद एक्टिभलि चिफ मिनिस्टारा खामानि मावगासिनो दं चिफ मिनिस्टारनि थिननायावनो जों मैया मावफैदों दा आंनि एपिला बेनो जे जाय भिक्टिम बियो नर्मेल जिबन मोनफिननांगौ फरायनाय थांनानै थानाय न'खर खांनायनिफ्राय लानानै गासिबो नर्मेलि फैफिननांगौ बे साक्सेसफुल सासे स्टुडेन्ट जानांगौ बेखौ आं आसा खालामो आरो जोंनि दल संगठनफोरखौ आं बेखौनो खावलायदों जे बे बिथिङाव जाहाथे जे बै भिक्टिमखौ मोनसे काउन्सेलिंबो होयो आरो बेक्तिगत'भाबै जों जाहाथे जोथोन लायो रेफारफ्रा पक्स' आयेननि सिङाव जेब्लानाखि ट्रायल जागोन बे फार्स्ट ट्रेकआव जागोन आरो बिसोर दसि सास्ति जागोन बिसोरो पक्स' आयेननि सिङाव जिखिनि दङ जे आगोलाव लाइफ इमप्रिजनमेन्टनि खोथा फैयोमोन दा बाहाय एफा एनै सोलायनाय फैदों बे मथे बिसोर खुनु रेहाय मोना जेलाव थानांगोन बिसोर गोलाव समनि थाखाय रायजो सरकारा मिथिगौ नाथाय बेहाय कालप्रिटखौ दाबो हमनो मोननाय जायाखै आरो बिसोरखौ हमनो थाखाय रायजो सरकारनिफ्राय गोख्रों बिथोन दं नागिरबाय थानायबो जादों सोमावसारनायाथ' मोजाङानो जादों जास्टिसनि थाखाय आरो रायजो सरकारा बेनि सायाव एवार आरो रायजो सरकारनिफ्राय गोख्रों बिथोनबो होनाय जादों जिल्ला प्रशासननिफ्राय लानानै पुलिस प्रशासनसिम जे बिसोरखौ गोख्रैनो एरेस्ट खालामनांगौ आरो सास्ति होनांगौ रायजोफोर इउजि ब्रह्म बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय नङा होमबा रायजोफोर दानिया फैदो आरबि बसुमतारी बिथाङा सोर गेदेमाखौ मा बाथ्रा बुङामोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नों मानसिया बबेनिब्रा मा सानफ्रामबो गोदाव सोराव माबा मिस्टिक सार बानाम बुहुल सार बेबायदि हरबाय थायोब्रा नोङो एक्सुवेलि सोमोन्दोखौ नायोबा आंनि आफानिख्रुइ अनेक देरसिन सोमोन्दोआव खिन्थु आं नोंखौ आबौसो जागोन आबौ नों आंनि माखासे लिरनानै होनायाव जुदि बानामफोर भुल जादोंबा नोङो बेवहाय उमुक जायाखै सार फोरला जायाखै सार बेबायदि बुंहरबा जानाय नङा बाहाय आङो सर्टकाटबो लिरदों जानो हागौ जिखि लिरा इंराजिजों लिरनो हायो
बर' रावावबो लिरनो हायो बेखौ जाय गोरों मानसिफोर बिसोर सुद्रायनानै लानो हायो दिनै नोंथाङा इसिबां मानि गोरोंबा जोंनि अल BTC आव इसिबांसि बर' गामि दङ बे बर' गामिफ्राव थांनानै नों फोरोंनांगोन नों बेबायदि लिरनानै हरबा जानाय नङा दिनै जोंनि हारिनि गेजेराव बबे रावखौ मा बाहायो बबे रावखौ मा सोदोब बुङो बेखौ नोङो गामि गामि थांनानै फोरोंहै बेबायदि कमेन्टफ्राव लिरनानै जानला मोनला ओरैबायदि जानांगौ ओरैबायदि उमुखसो बेबायदि बुंबाय थानो नाङा आबौ दिनै आं नोंथांनि थाखाय नैबे भिडिअखौ जायनि जाहोनाव रिप्लाइ होनो गोनां जादों नोंथाङा मिथिना मिथिया दिनै जोंनि गामि बा गामि बबेबा रावखौ मा होनो बियोखौ मा होनो इयो बियोखौ इयोनो बर' राव माखासे सोदोबफोर दं बे सोदोबफोरखौ नोंसोरो मोजाङै सुद्रायनानै बुंनो हायो फोरोंनो हायो नोंसोर बायदि गोरों मानसिफ्रा बेफोरबायदि न'आव थानानै नोंसोरो ओरैबायदि जानांगौ फोरला जानांगौ होननानै बुङोबा जानाय नङा गामि गामि गिदिंनांगोन बर' गामिफ्राव हाबनानै फोरोंनांगोन अब्लासो जोंनि माखासे बर' रावनि गोरोन्थिफ्रा मोगथाङाव महर मोनगोन बबेखौ मा बुङो बेखौ मा बुङो अब्लासो बुजिगोन नों जिखि जाया लिरनो हायो इंराजि रावाव आबौ जाखोखौ जेबो लिरनो हायो जेडबो लिरनो हायो सर्टकाटबो लिरनो हायो ओमफ्राय सुद्रायलायनायनि गेजेरजों बुजियो आरो नोंथाङा बुजियाखै जानो हागौ खिन्थु माखासे बर'फ्रा बुजियो मिथिबाय आं इसिबां मानि गोलाव भिडिअ खालामा आबौ आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा अननानै खेमा होबानो जाबाय बेखिनिखौ बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय